खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTC सरकारा थांनाय 14 जुलाइ 2022 खालाराव टिउटर एबा लोगो फोरोंगिरिनि मासेयाव थिसनलाइ होनाय फोरोंगिरिफोरनि थिसनलाइ होनायखौ बोखांनानै लाफिनबाय बेनि थाखाय BTCनि डाइरेक्टर अफ एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे अर्डार फोसावदों अर्डारनि गेजेरजों लिरदों दि 1999 मायथाइनि इलिगेल आरो इरेगुलार फोरोंगिरिफोर जायनो थांनाय 1 एप्रिल 2022 खालाराव बाक्सा जिल्लानि फोरोंगिरिफोरनो LP आरो ME आव टिउटर आरो लोगो फोरोंगिरिनि थिसनलाइ होनाय जादोंमोन आरो थांनाय 14 जुलाइ 2022 आव अरायथा थिसनथाइ होनाय जादोंमोन बिथांमोननि थिसनलाइ होनायखौ बोखांनानै लाफिननाय जाबाय मख'नो गोनांदि BTCनि बाक्सा जिल्ला जाय सिगांनि समाव नलबारि जिल्लानिफ्राय बुखाव जायाखैमोन बै समाव 1999 मायथाइयाव DI आरो DOनि गेजेरजों फोरोंगिरिनि थिसनथाइखौ होनाय जादोंमोन नाथाय 2008 निफ्राय 2010 मायथाइनि गेजेराव बोखांनानैबो लाफिननाय जादोंमोन बेनि उनाव फिन 2015 मायथाइयाव थिसनफिनदोंमन नाथाय सेंक्सन पस्ट हिसाबै नङामोन बेखौ लानानैनो फोरोंगिरिफ्रा आयेननि राहा लादोंमोन बे लेखायैनो SIU 1009 पस्टआव अरायथा थिसनथाइ होनो थाखाय बिजिरसालिया WPT बिफानखौ बिथोन होदोंमोन बे लेखायैनो गिबि खोलोबाव BTCआव LP आरो MEनि गासै 302 फोरोंगिरिफोरनो अरायथा थिसनलाइखौ होनाय जादोंमोन BJP आरो UPPL दोलोनि गेजेराव गोरोबनाय गैला नामा फैगौ BTC बिसायख'थियाव बिटिआरआव BJP दोलोआ हारसिं सोरखार दानो थाखाय थाग थियारि मख'नो गोनांदि BTCनि 14 नं चिरां दुवारे बियाबाव सा 50नि गोबां सुबुंफोरा BJP दोलोआव हाबदों सान्तिपुर आरो गुबुन गुबुन गामिनि गासै सा 50नि गोबां सुबुंफोरा BJP दोलोआव हाबदों BJPनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिदों दि फैगौ BTC बिसायख'थियाव BJP दोलोआ चिरां दुवार बियाब एबा गासै BTCआवनो BJP सरकारा हारसिं सोरखार दागोना रोखा बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावदों दि जाय समाव दा UPPL आरो BJP जथायै सोरखार सालायगासिनो दं बे समाव UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरा गोदानै BJPआव हाबनाय सुबुंफोरखौ बायदि रावजों सोंखारिनाय जेरै सियाल गोथां हाग्रा फोजोबस्रांदों बायदि बायदि बुंनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा BJPनि दैदेनगिरिफोरनि अनगायैबो BJPआव हाबफैनाय रायजो राजाफ्रा बुंथिदों दि रायजो राजाफ्रा थास' बिलाइनि दै जाय सरकारजों थाफायोब्ला थांनानै थानायनि खाबुखौ मोनगोन बे दोलोजोंनो रायजो राजाफ्रा थाफानो गोनां जायो जाय समाव दा BJPआ मिरु आरो रायजोआवबो सोरखाराव दं बेनिखायनो BJPनिफ्राय थांनानै थानायनि राहा मोनगोननि मिजिं लानानै BJP दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा गुबुननि खहा खालामनो थाङोबा गावनिनो खहा जायो बेनिनो मोनसे बिदिन्थि रां सेख'नानै गोख्रैथिजों बाइकजों खारनायनि जाहोनाव मोब्लिब खुन्थियायाव सौग्रावनानै गावनि जिउआनो खहा बे जाथाया बरपेटा रडआव जादों सिमलागुरिनि कलबारि गामिनि सानै आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि 50,000 रांखौ बैंक अफ इन्डियानिफ्राय दिहुननानै बेटारि रिक्साजों न'फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो इरानी ग्रुपनि सानै सिखावफोरा बाइकजों फैनानै आइजोफोरनि बेगखौ सेख'नानै खारदोंमोन नाथाय बांद्राय गोख्रैथिजों खारनायनि थाखाय गिबियाव गंसे स्कुटियाव सौख्रांहैदों बेनि उनाव मोब्लिब खुन्थियायाव सौख्रांदों जायजों इरानी ग्रुपनि सानै सिखावनि मादाव सासे सिखाव आमिर गवालाया जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासे रहित सिंहआ गाज्रि जोखोम जादों जोखोम जानायखौ उनाव फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों बे सिखाव खावनाय जाथाया आसामनि बरपेटा रडआव जादोंब्लाबो सिखावफोरा बिहार किसानगन्जनिसो थागिबि सिखावफोरा रां सेख'नाय समाव AS 01 EJ 9881 नंनि बाइक बाहायदोंमोन आरो बिसोरनिफ्राय बाइक खावनायाव बाहायग्रा गोबां आगजुफोरबो हमनो हादों मख'नो गोनांदि सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय रां दिहुननानै लाबोनाय आइजोफ्रा 50,000 रांखौ गावसोरनि बेगाव लायालासे रुमालजों फाननानै गुबुन मोनसे जायगायाव लादोंमोन जायनि थाखाय सिखावा बेगखौ सेख'नानै लांदोंमोनबाबो बिथांमोननि रांखौ मोननो हायाखैमोन आसाम केबिनेटआव सोलोंथाइनि सायाव आसाम सोरखारा माखासे थांखिफोर लादों बेनि मादाव माखासेया जाहैबाय सेथियाव दङ रायजो सोरखारनि सिङाव थानाय एसामिस आरो ओनसोलनि गुबुन गुबुन बिजोंनि फरायसालिफोराव थाखो 6 निफ्राय 12 सिम मोननै बिजोङाव फोरोंथाइ होनाय जासिगोन मोनफ्रोमबो जिल्लायाव गंबानिफ्राय गंजि फरायसालिफोराव बे डुएल मिडियाम एबा मोननै बिजोंखौ होनो थाखाय फरायसालिफोरखौ सायख'ग्रोनाय जागोन बेनि उनाव डुएल मिडियाम होनो थाखाय फरायसालिफोरखौ बांहोलांबाय थानाय जागोन नैथियाव दङ फैगौ एकाडेमिक इयार 2023 मायथाइनिफ्राय आसामनि सोरखारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड फरायसालिफोराव थाखो 3 निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजोंनो फोरोंथाइ होनाय जासिगोन बे लेखायै बिगियान आरो सानखान्थिनि बिजाबखौ इंराजि रावावबो दिहुननाय जागोन थामथियाव दङ ससियेल स्टाडिज आयदानि सोलायै जिअ'ग्राफि आरो हिस्ट्रिखौ कम्पालसारि साबजेक्ट महरै थिसननाय जासिगोन
ब्रैथियाव दङ रायजोआव दानिया हौवा आरो हिन्जावनि गुबुन गुबुन फरायसालि थानाय नंला हौवा आरो हिन्जावनि गेजेराव फारागथिखौ गैया खालामनो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों खालि माखासे हिन्जावसाफोरनि फरायसालिफोर जाय फरायसालिया गोलाव समनिफ्रायनो जारिमिन आरो ट्रेडिसन दं बेफोरबायदि हिन्जावसाफोरनि फरायसालिखौल' को एडुकेशन सिस्टेम एबा हौवा आरो हिन्जावफोरनि फरायसालि खालामनाय जानाय नङा सोलोंथाइनि सायाव थांखि लानायनि अनगायैबो आसाम केबिनेटआव माखासे बिथिङावबो गोबां थांखिफोर लादों आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जिहादिजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव 10 सुबुंफोरखौ हमदों आरो 10नि अनगायैबो माद्रासानि 7 फोरोंगिरिफोरखौबो जिहादिजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव सोंनाय फिननाय लानो थाखाय हमदों गिबियाव मरिगाव जिल्लानि मयराबारिनि मुफ्ति मुस्ताफा जाय गावनि न'निफ्रायनो प्राइभेट माद्रासा सालायोमोन बिखौ गिबियाव हमग्रोदोंमोन आरो बिनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो गुबुन सुबुंफोरखौबो हमदों मुफ्ति मुस्ताफानि माद्रासायाव जिहादिनि सोमोन्दै फोरोंथायबो होनाय जायोमोन बे माद्रासाखौ दा पुलिसा गावनि आखायाव लाबाय हमजानाय 10खौ बांलादेशनि उदखारि हान्जा आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हान्जाजों सोमोन्दो थानाय होननानै फोरमायथिदों हमनो हानाय 10 उदखारिफोरनि मादाव 7खौनो बरपेटा जिल्लानिफ्राय हमनो हादों आरो गुवाहाटी मरिगाव आरो बङाइगावनिफ्राय साफायै हमनो हादों पुलिस आरो सिआरपिएफनि जथायै गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामनानैनो 10 जिहादिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो 7खौ सोंनाय फिननाय लानो थाखाय हमदों इउकेनि बार्मिंहामाव कमनवेल्थ गेम्सआ जागायजेनबाय 28 जुलाइ एबा मैयानिफ्राय बेनि गेलेनाया जागायजेनबाय आसामनिफ्राय गासै 7 गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन इउकेनि बार्मिंहामाव जानाय बे कमनवेल्थ गेम्सआव गासै 72 हादोरनि 4500नि गोबां गेलेगिरिफोरा गेलेगोन आरो बेनि मादाव भारतनिफ्राय 33 गेलेगिरिफोरा गेलेगोन जायनि मादाव आसामनिफ्रायनो 7आ गेलेगोन मुंफोरा फारियै लाभलिना बरग'हाय बिथाङा 70 केजि खथायाव आइजोफोरनि बक्सिं गेलेनायाव बाहागो लागोन हिमा दास बिथाङा 4x100 मिटार रिलेआव आइजोफोरनि खारनायाव बाहागो लागोन शिवा थापा बिथाङा 63.5 केजि खथायाव हौवाफोरनि बक्सिं गेलेनायाव बाहागो लागोन पपि हाजरिका बिथाङा आइजोफोरनि 55 केजि खथायाव वेटलिफ्टिंआव बाहागो लागोन आरो तानिया चौधुरी नयनमणि सैकिया आरो मृदुल बरग'हाय बिथांमोनहा लन बल गेलेनायाव बाहागो लागोन थांनाय 22 जुलाइनिफ्राय 27 जुलाइनि गेजेराव जानाय आसाम युथ अलिम्पिक 2022आव क'क्राझार जिल्लानि उसु गेलेगिरिफ्रा गावबा गावनि नाजानायनि गेजेरजों गोबां मेडेल देरहासारनो हानानै ओनसोलनि गोग्गानायखौ लाबोनो हादों बे गेलेनाय बादायलायनायाव उसु गेलेगिरि हान्जानिफ्राय गासै 14 बादायारिफ्रा जाफुंसारनो हादों बेनिनो 4आ सनानि मेडेल मोननो हादों मुंफोरा फारियै सिसिला मुसाहारि जनिला ब्रह्म दैजि राभा आरो दयामुथि बर्मन आरो 6आ सिलभार मेडेल मोननो हादों मुंफोरा फारियै जनिला ब्रह्म हेनाजि ब्रह्म बुब्लि दैमारि दैजि राभा मिथिसार बसुमतारी आरो सोरांसार ब्रह्म आरो 4आ ब्रन्ज मेडेल मोननो हादों मुङा फारियै आयन दत्त दीपिका बर्मन दैमालु ब्रह्म आरो निरन्जन ब्रह्म दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों